लोगोफोर सेन गाखोलायनोसैलाय नै दिनै खामानिया माबायाव कन्डिगर गरायसरा दा थांसै ट्रेन गाखोसै गाइस लोगोफोर नोंथांमोनखौ मिस्टार बड' एडिशनावबो खबरायबाय नै दा फुंनि सम आरोना माबा 7टा 10टा जों दासो टाइमा दा कन्डिगर गरायसराव थांसै बे साइडखै दिनै जोंना खामानिया अन्थाइ बाला खेवना होलाबायनांगौ आरोना अन्थाइ गारिनिखौ दे गाखोदो Local train passenger लगाव बेफोर ट्रेनफोराव माबालाबायनांगौब्रा बरफ सिलिंफोरा बुलायलाबायनाय खिलफोरनि बायदि टिक्स टिक्स लोगोफोर नै कन्डिगर सफैबाय ट्रेननिफ्राय ओंखारबाय जोङो ओमफ्राय बे ट्रेना लाखियामोन आरोना कन्डिगराव बेलेग दिनाव ओमफ्राय जों लेबारफोर दंफैयोना ओमफ्राय सारा ट्रेन खराव गाखोदोंमोन ओमफ्राय लाखिना होबाय आरो दा सोरबा सोरबा कन्डिगराव ओंखारनांगौ फैफिननांगौआ ओंखारनानै थालांनो मोजां जाबाय दिनैनि दिनाव आरो रङिया थांसिम दे रङिया थांनानै गुवाहाटि लाइन थांबावोसो ओमफ्राय दा हराव आरो बेनो 8टा हरनि 8टायाव फैफिनबावगोन इन्टारसिटि जानानै बेबो इन्टारसिटियानो थांनायनि फैनायनि इन्टारसिटि नामखा माथो कन्डिगराव माथो ब्रिजआ बाइक मानखो जालायलै नै लोगोफोर मानखो जायो माख्लाय जायो ब्रा बेयो ओरै फारसेखै मानखोनानै ओरै मांख्लाय फैबाय ब्रा जाम्बालाय आर्मि गारिलै बे आर्मि गारिनि ओरै बारा देखायजानाय नङालै रायजो जालाबायगोनसो नै अन्थाइ गारग्रा माबाया ट्रेना बेनो जोंना दिनै खुलिना होनायाव गोलैयाखै बै जाम जालांनायखौसो दानलांनांगौ जों दा जोंना लोगोफ्रा लास्टआव दं लास्टआव थांनि र' आं बे गारलांबाय थासिगोन सिगां सिगां दे आबौमोन मोजां माव दे आबौमोन फिसौफोर ओरैजासो मोजां नङोलै आयौ फावदार जाजोब्बाय माथो मोजांलै खामानिया लासै लासै माव आरो थांबावनांगौसो ओइ खर'आव मा जायो जागोन अ माथो लहानिसो माथो स्पेसियेलनो बरियालै बियो गुफुंखायोलै लोगोफोर देनजार फाग्ला गुफुंखायो ओरै बिराद गुफुंदों देनजार गाजा गुफुंबायलै लोगोफोर नै बिदि जाबा ओरै लासाव होबोगासिनो दं बिराद मानसिफोर दङ लोगोफोर नै दालां गेजेरावसो थानांबाय नामाथो आङो ओइ खर'आव माने दाबा मोनब्रै मोनबा बारनानै खेवना होदों आरो देनजार मानसि मावखादों लास्टआव खामानिया